दुलाराय बर' फरायसा आफादनि 52थि थान्दै जख'न्थाइ बे मेल बिनिनो गेवलां मेलमोन दिनै बे गेवलां मेलावहाय आंखौ लेंहरनाय आफा आङो नुजाफैनो मोननानै खोब गोजोननाय मोन्दों मोनसे बाथ्राखौ बुंनांगौबा बेजों लोगोसे एसे दुखुबो मोननाय थाबाय जोबनाय फारसे जि मोनसे रायजो राजाफोरनि बाहागो लानाय बेयो एसे दुखु होनाय बे बाथ्राखौ बुंनांगोन जायखि जाया दुलाराय बर' फरायसा आफादा जि मोनसे थांखि सानस्रि बा नोजोरखौ लानानै खामानि मावदों बियो बै समनिफ्राय जोनोमनिफ्रायनो दुलाराय बर' फरायसा आफादा गावहानो एखुथा मोनसे जारिमिन दङ आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि बर' हारि दानायनि जि मोनसे बिहोमा बा खामानि मावनाय बेखौ सुंद'यै बुंनानै फोजोबनोथ' हाखाया मानोना गोलाव जारिमिन थाबाय जाय जारिमिनखौ जोङो फंसे फंनै बाथ्राजों बुंनानै मालाबा फोजोबनो हानायनि बाथ्रा नङा दा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जुरिजेननानै जाय सोमावसारनायखौ बर'फ्रा जुरिदोंमोन हारि रैखाथि थामोन्थानि थाखाय बेयो दिनै एसेब्लाबो जाफुंबायखौ जों बुंनो हायो नाथाय दाबो गोबां आद्रा दंबावो दा बे आद्रा थानाय खामानिफोरखौनो जोङो बोरैहाय खौसे मावफुंलांनो हायो बेफोर बाथ्राफोरखौ दिनैहाय सावरायनायबो जादों आंनि मिथिनायाव थान्दै जख'न्थायावबो बे थांखियानो फैदों बर' हारिखौ ज' खालामनानै जों बोरैहाय सिगांलांनो आरो जोंनि आद्रा थानाय थांखि मिजिं सिमां बा बर' हारिखौ गेरेमसा हारि दानाय बड'फानि जि मोनसे सिमां बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि जि सिमां बा बिनि थांखि नोजोर सानस्रिफोरखौ मोगथां महर होनांगौनि जि बिबान बे बिबानखौ लानानै खामानि मावनांगौनि थाखाय दिनैबो दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिफ्रा मावथिफ्रा मानगोनां दिपेन बर' बिथां आफादगिरि आरो खनिन्द्र बसुमतारी गाहाय नेहाथारि बिथांमोननि दैदेननायाव दिनैबो दुलाराय बर' फरायसाफ्रा जेरावनाखि खामानि मावगासिनो बेखौ जों नुनो मोनो बा जोङो बुंनो हायो दा जोङो गासै बर'नि माहारि आफादफोरजों लोगोसे जोंनि जि मोनसे आद्रा थानाय हाबाफारिफोर बेखौ मावफुंनांगौबा जोङो थारैनो जोंनि गेजेराव रायलायनाया फैनांगोन आरो रायलायनो थांखि लादों होननानै आं मिथिदों बे गोजोनथाव बाथ्रा दा जोंनि मावनो गोनां खामानिया दाबो जोंनि सायावनो बिबाना दङ आरो जों बयबो बेवहाय बिहोमा होलायनांगोन बयबो जोङो बिबान रुजुनानै खामानि मावनांगोन जाय जेरै हायो दा बाथ्राया जाहैबाय दुलाराय बर' फरायसा आफादनि गेजेरजों जि मोनसे सोमावसारनाय गेजेरजों मोनथाम गोरोबथा खालामा BSc गोरोबथा BTC गोरोबथा आरो थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियावहाय बिटिआर गोरोबथा दा बिटिआर गोरोबथानि दारैहाय बर' कसारि ओनसोल हायुं खुंथाय दाफैजादोंब्लाबो बिनि जि मोनसे मावफुंनाय बियो दाबो जायाखै आद्रायैनो दङ बिनि गामि फोसावनाय जायाखै गामि फोसावनाय जायैखाय बियाब दानो हायाखै जेब्लासिम गामि फोसावनानै बियाबखौ दानो हाया जोङो इलेक्सन बा बिसायख'थि जोङो खुंनो हाया आरो जेब्लासिम बिसायख'थिनि गेजेरजों जों खुंथायखौ दाहैनो हाया रां बावजाखौ जों गोबां मोना जेब्ला बिसायख'थिनि गेजेरजों जों खुंथायखौ दाहैनो हाबाय बिनि उनावसो अन दा बेसिस अफ दि पपुलेसन माने सुबुं अनजिमाखौ बिथा खालामनानै जोंनि रां बावजाया माने आबुं बाजेटखौ जोङो मोननो हानाय जागोन दा बेनि खामानि जों मावगासिनो दङ दा ओंखायनो जाफुंनाया जोङो मालाबाबो जाफुंबाय होननानै बुंनायनि दा सम फैयाखै आरो गोजोनथावनिबो बाथ्रा फैयाखै दा खामानि मावनायनि सम दिनैनि समा जोंनि आद्रा थानाय जि मोनसे थांखि मिजिंफोरबो जोङो बा जोंनि जि मोनसे हाबा मावबोनायाव जोंनि मुंख्लंफोरनि गोजा थैसोमनि बाथ्रा बेवहाय दङ जिउ बावलांनायनि बाथ्रा दं आरो बावहाय जोंनि रायजो राजा आइ आफानि मोनसे बिहोमा सेक्रिफाइस खालामनायनि बाथ्रा पुलिस मिलिटारिजों बुख्रुबजानाय जोबथेसालियाव जोबनानै दोननांजानाय बेफोर गोबां जारिमिन माने बर'नि जों माबा मोनसे मोनदों होनोबा बेवहाय जों माखासे सुबुं दैदेनगिरिफोरनिल'थ' बेवहाय माबा मोनसे मावनायनि बिहोमा दं होननानै जों मालाबा बुंनो हाया गासै बर' हारिनिनो बिहोमा बेवहाय दङ होननानै जों बुंनांगोन बेयो दाबो जाफुंजोबाखै जिहेतु रनेस पेगुआ 15 साननि गेजेरावनो उनावनो बे बाथ्राफ्रा जेब्ला सरकारजों रायलायो सरकारजों रायलायनाया गाबोननो मोगथाङाव महर मोनसिगोन बायदि जों मोनो नाथाय गुबै मावफुंनाया सम लाबावो दा समा बुंनायजों लोगोसे बियो दा जाफुङाखै ओंखायनो बेफोर बाथ्राफोरखौ नोजोर होयोबा जोंनि दिनैनि समावहाय जोंनि गेजेराव जि फारागफोर दङ एसे एनै जोंनि मोननाय मोनैखौ लानाय एना एनि जानाय बेफोरखौ जोङो ज्राब गारनानै खौसेयैनो दाबो जुजिनायनि गोनांथि दङ आरो जों खौसे थायोबासो आरो दहायबो जोंहा बिदा गेदेर जोंनि बिदा गेदेर जाय बिदा गेदेरा जोंखौ फोरोंबोदोंमोन इउजि ब्रह्म बिथाङाबो सासे जोंखौ फोरोंबोनाय दा बे बिदा गेदेरानो मोनसे खोथा बुंलांदों माने इउनाइटेड एफर्ट गैयालासिनो जोंनि जाफुंनायखौ जों मिजिं लानो हाया बे बाथ्रा बिथाङाबो बुंदों गमामायैनो जोंनि गेजेराव इउनाइटेड एफर्टआ थानांगोन आरो आंथ' बुंबाय थादों आं दिनै बुंगौमोन सुबुङाबो गैला ओंखायनो आङो माखासे बाथ्राफोरखौ हमथाना लाखिबाय बुंनाय जायाखिसै जे इउनाइटेड पलिटिकेल स्ट्रागोला बर'फोरनि गेजेराव नांगौ इउनाइटेड पलिटिकेल स्ट्रागोला जोङो जेब्ला खालामनो हायो अब्लानि जोंनि आद्रा थानाय थांखि मिजिं सिमांखौ जाफुंहोनाया आंथ' गोबाव सम लागोन बायदि मोना नाथाय जों इउनाइटेड जानो हागोन ना हाया सरकारा बेनि सायाव माबायदि रेसपन्स होदों
जों जेरावहाय इउनाइटेड स्ट्रागोलखौ खालामनो हायाखै रेसपन्स होनायनि बाथ्राखौथ' जों माबोरै बुंनो हालाय दा जेब्ला जों रायलायनानै बर'नि गासै माहारि आफादखौ लानानै जेब्ला जों थांखियाव फैनो हागोन जयै जेब्ला जोङो सोमावसारनाय मोनसे हाबाफारिफोर देखायनो हागोन अब्लासो सरकारनि रेसपन्स होनायनि बाथ्राखौ जों बुंनो हागोन दाथ' जोङो जेराव इउनाइटेड खामानिखौ मावनो हायाखै स्ट्रागोल खालामनायानो जायाखै बिदिनो सरकारनि रेसपन्स होनायखौथ' जों दा बहा मोननो जों बेखौ मिजिं खालामनो हाथ'वा नाथाय नाजानांगोन नाजालांबाय थानोसै थेंक इउ Good news for everyone. For the academic year 2024-2025, admissions to playgroup, nursery, LKG and UKG are underway at Vidyavili Kids School in Habubari, Kokrajhar. This Vidyavili Kids School has many facilities for students like smart class and daycare. Indoor, outdoor game, art and craft workshop, playful learning. Environment and dance room, modern teaching aids, audio-visual room. Good teachers, student one-on-one training on one language and speech development. Experienced teachers, green knowledge. Why are you waiting for the admission? Call 6900 304050 for more details.